जोंखौ बिसां लोगो मोनदों बिसोरो बिराद गारि साबिया माने बनानै माबानायनिसो बन्द' खालामनायनिसो साबियानो गैया गारिया मालालाय साबिया इयावनो थागौमोन ना इयो गैखाया मानसिफोर बेखौ नायबा थांला जानाय ना एम्बुलेन्स लिंहरदो गाखोनायखौ सिनायबाय जोंनि गामिनि सार ओमफ्राय बिराद हरं होदोंमोन एकदम स्पिड स्पिडआव खामानि जिरालाय स्पिडआव खामानि बिराद स्पिडआवमोन एक्सिडेन्ट जादों आरो ना नैयावहाय नै गारिया गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैबोबाय नै सासेल' नङा एकदम सानैथार बियो माने उनावनो गाखोनायखा बियो माबायाव गारियानो गाहायाव गोग्लैबोदों गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैबोदों बैग्रि बिफाङावसो गोग्लैबोदों नै सालायग्राया खारबाय आरो ना खारखोना अबाव गोमाखो मानसियाखौ मोनथिला मोनाखिसै नै नुवाखिसै आरो ना सालायग्राखौ नुवाखिसै ओमफ्राय गाखोग्राया इयाव दङ गोजौआवहाय दङ बैयावहाय फाग्ला फाग्ला खारदोंमोनलै गारि साबि गैयालाय नै गारि साबि गैया अफ खालामखानायनिसो ना नायदोलाय अफसो नंगौथ' आरो नै माने गारि साबियानो गैया नै खारबाय खोमा मानसिया अफ खालामनानै खारनायनि आरो नै अफ खालामनायनिसो गारि साबिया गारिया अफिन दङ साबिया मा गारि मोनयो रेस्टुरेन्ट मानसिफ्रालाय मानसिफ्रा ओमफ्राय सासेथ' दं ओरैजों गोग्लैलांनोब्रा गारियानो ओरैजों गोग्लैलांनो खोमा जोंखौ बिसां लोगो मोनदों बिसोरो बिराद गारि साबिया माने बनानै माबानायनिसो बन्द' खालामनायनिसो साबियानो गैया गारिया मालालाय साबिया इयावनो थागौमोन ना इयो गैखाया मानसिफोर बेखौ नायबा थांला जानाय ना एम्बुलेन्स लिंहरदो एम्बुलेन्स लिंहरबा मोजां जासिगोन खोमा एम्बुलेन्स लिंहरबा गारिया माबायदिथाय ओइयावसो नै गारिया R15 नङा माबा RS मोजां रायलाय जोंसार आलु मालाय साब बख'ना खारबाय इयो ए दानजाबाय ना फनानै खारदों फाग्लासोलै सिटिबो सालायग्रायानो गैया अबाव गोमानानै दङ खारखोना अबाव गलांखो मानसिया खुनु मोनथिला आरो
साबिया थानांगौमोन ना साबियानो गैयाबा नै মানুহ এতিয়া ল'ৰাটো পলাইছে নেকি ভাল যে চাবিয়ে নাই मा होनदों साबियाव अननाव दं नालाय माने साबिया अफसोखा होमबालाय गैया बे आरेकटा थाखाटा বোধহয় পলাইছে বোধহয় পলাইছে চাগে নে চাবি কিবাটো অফি আছেতো যে চাবিটো এই পলাইছে চাবি পলাইছে ভয়তে পলাইছে बाजारनिनो मा गामि बेखौथ' मिथिला গাড়ি ভাঙা নাই রে গাড়িটো ভাঙা নাই এই বগুড়ি গ্যাস নিয়ে আনছে গাড়ি ভাঙা নাই এগুলো কোনো দেখা সেটা হবে পারে गारिया नै बे इनिफ्राय इयाव गोग्लैलांदों आरोना नै एकदमबारे नै आलासि नुहोनो नागिरला माने खोमसि जाबायना नुहोनो नागिरा आरो नै बैदा आरो बै गुफुर नुनाया बेनो आरो गारिया नै